जायगाफोर मानोना होनब्ला मानसिफ्रा देम्फौ सावनानै दननि सिङावबो दोना नाथाय गासानि सायावसो जेब्ला जाय देम्फौखौ सावो अब्ला बे गासानि सायाव स्रां जागोन गासानि सायाव गोजौआव लाइट दोनो अब्ला गाहायाव स्राङा फैजोबो जायगाफोर बेनि ओंथिया जादों बे गासानि सायाव दोनोब्ला बे खाथि खालायाव थानाय गासैबो खना खनला गासैखौबो स्रांखौ नुजोबगोन हालेलुया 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 जायगाफोर बेनिखायनो मोनसे फिदेनाय बाथ्राखौ लानानै नोंसोरनो आं खोन्थानो लुबैदों मोनसे न'खराव साथाम फिसाला दङमोन बे साथाम फिसालाया जायगाफोर बिफानि अननायजों देरबाय लावबाय बे साथाम फिसालानि मादाव दुइसिना नाथाय गियानिसिन दुइसिन फिसाला साननो गोरोंसिन दुइसिन नाथाय साननो गोरों गियानि आरो बे इसोरखौ जोबोर अनग्रा बिफाया सानसेखालि मोनसे आनजा लानो सानबाय साथाम फिसालाफोरखौ बियो आनजा लानो सानदों आरो फिसाला साथामखौ खाथियाव लिंहरबाय फिसाफोर आं नोंसोरनो 5,000 आं नोंसोरनि आखायाव गथायनोसै आरो बे 5,000 रांजों खरसा खालामनानै मोनसे रुम दं बे रुमखौ नोंसोरो जायफ्रा फुरा फिलआप खालामनो हागोन आरो बे आंनि बे आनजा लानाय बा इन्टारभिउआव पास जागोन आं नोंसोरखौ बोर होगोन आं नोंसोरनो जोबनोगै बान्था होगोन जेब्ला बिफानिफ्राय बे गासै बोसोनखौ मोननानै बिसोरो आवगायबाय गिबिया सोरनि फिसाला गिबिनि 5,000 रांखौ लानानै बे सानबाय आं माब्रै बे रुमखौ फिलआप खालामनो मोनसेबो खंख्ला दंना जानसे आं बे रुमखौ फिलआप खालामोब्ला आफाया आंनो गोबां बान्था होगोन आरो आंनो बोर होगोन बिफानिफ्राय बोर आरो बान्थाखौ मिजिंथिनानै अब्ला बे 5,000 रांखौ खरसा खालामनो थाखाय थामथिम खालामबाय माब्रै गावनि लोगोफोरनो बे 5,000 रांजों जानायफोर बेदरफोर आरो बिदिनो जानाय आदारफोरखौ बायनायाव 5,000 थांबाय लोगोफोरखौ लानानै आन्दागाफोर बियो मा खालामबाय बे रुमखौ बै दुब्लि बारियाव थांनानै माइ नाराखौ हानानै लाबोजोब्बाय गारिखि गारि थेलाखि थेला बे गावनि लोगोफोरनो जाहोनांखागौ आरो बेजोंनो बे 5,000 रांखौ खरसा खालामनाय बेनो बिसोरनो गासैनोबो जाहोनानै लोगोफ्राबो माइ जिगाबजों थेलाजों आरो गारिजों लाबोनानै बे रुमखौ फिलआप खालामबाय आरो मावखां दांखां गावनि लोगोफोरनो थोजासे जाहोनानै बिदाय हरबाय दानिया बे बिफाखौ बुंबाय आफा मोनाबिलि जाबोनाय लोगो लोगो आफा आं नोंनि थिननाय बायदि आं खामानिखौ मावबाय 5,000 रांखौ खरसा खालामनानै आङो बे रुमखौ फिलआप खालामबाय नोंथाङा नायफैदो बिफाया जेब्ला फैनानै रुमखौ नायो सोरगिदिं नोंखौ फिलआप जाबाय खोरखिखौ खेवनानै नायो फारसेथिं ओरै नायो नाथाय खोरखि खाथियाव बबेबा खनायाव खंख्ला दंबायो बबेबा एसे फिलआप जानो दंबायो एसे नारथोब्ला जाबावो अब्ला बे समाव बिफाया फिसालाखौ खाथियाव बुंबाय फिसा नोङो जे हाबाखौ मावदोंमोन बियो फिलआप जाजोबाखिसै मानोना नै फारसेथिं खंख्ला दंबायो बिथिं नांबावगौमोन मानोना नों आंनि आन्जादाव एबा आंनि इन्टारभिउआव फेल जाबाय मानोना बे जिगाबजों नोङो जेरै बेखौ रुमखौ फिलआप खालामदोंमोन नाथाय फारसेथिं खंख्ला दंबायो फारसेथिं नांबावगौमोन बेनिखायनो नोङो बे इन्टारभिउआव फेल जाबाय दाना गेजेराबो सानबाय गेजेर फिसालाया आदैया जिगाबजों बे रुमखौ फिलआप खालामदोंमोन आं माजों फिलआप खालामनो आं माबोरै फिलआप खालामनानै आफानिफ्राय जोबनोगै बान्था आरो बोरखौ मोननो हागोन बे मिजिं थिनानै अब्ला बेबो 5,000 रांखौ खरसा खालामबाय जानाय आदार ना बेदर लाबोनानै अब्ला बे 5,000 रांखौ खरसा खालामनानै गावनि लोगोफोरखौ लानानै गारिजों थेलाजों बै दैलामबारियाव बस्थाके बस्था बाला लाबोनानै बे रुमखौ फिलआप खालामजोब्बाय हालेलुया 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 जेब्ला बे रुमखौ फिलआप खालामो गासैखौबो फिलआप खालामजोबखानाय खामानि जोबनायनि उनाव गावनि लोगोफोरखौ मोजाङै जाहै लोङै बिदाय हरो मोनाबिलि समाव बेबो गावनि बिफाखौ खावलायबाय आफा नोंथाङा बुंनाय बायदि आं हाबाखौ मावबाय आरो आंनि हाबाया जोब्बाय आं रुमखौ फिलआप खालामबाय फैदो नायफैदो फिसालानि खावलायनायाव जेब्ला फैयो मा नुनो मोनखो नोंगौ बेबो बालाजों बे रुमखौ फिलआप खालामजोबदों जेब्ला बियो नायदों
खोरखिजों अबा खनाजों बिथिंबो खंख्ला एसे जाबावगौमोन बे बालाया सोबावब्ला जाबावगौमन मानोना बबेबा उखुम मुदाथिं सहैजोबाखै अबा खनाथिं खंख्ला जाना दं फुरा फिलाप जायाखै अब्ला बेखौबो बुंबाय खोनासं फिसा नों जे थांखिखौ मावदोंमोन थिगैनो नाथाय नोंनि बे मावनाया बे बालाजों बे रुमा फिलाप जायाखै बैथिं खंख्ला दं बैथिंबो आबुं जायाखै बेनिखायनो नोंबो बे इन्टारभिउआव फेल जाबाय दानिया सानै फिसाला गिबि आरो गेजेरा इन्टारभिउआव फेल जाबाय दुइसिना सानबाय आदाया देरसिना जिगाबजों आदा गेजेरा बालाजों बे रुमखौ फिलाप खालामदोंमोन नाथाय बिसोरो उथ्रिनो हायाखैब्ला आं माब्रै बे रुमखौ फिलाप खालामनो थांखि लाबाय आं बे रुमखौ 12,000 रां नांलाया आङो एसेल' रांजोंनो आं बे रुमखौ फिलाप खालामगोन बियो मा खालामबाय गंथाम केन्डेल आरो सलाय खबसे लाबोनानै मोनाबिलि समाव बे गोबां नङा जानो हागौ बेनिफ्राय बे गंथाम केन्डेल जे खरसा सलाय खबसेनि खरसाखौल' बाहायनानै बाखि आद्राखौ बे बिफानो होफिनबाय मोनाबिलि समाव बे बुंबाय आफा फैदो आंबो रुमखौ फिलाप खालामबाय मानोना बे रुमखौ बे बै फारसे खनायाव केन्डेलखौ सावबाय बैथिं आरो बैथिं गंथाम केन्डेलखौ बियो सावनानै खोमसिनि समाव सावनानै बे बिफाखौ लेंहरबाय नायदो आफा आं रुमखौ फिलाप खालामबाय जेब्ला बिफा फैनानै नायो बाहाय मा नुखो मा दङ बे जायगायावलाय गासैबो खालि नाथाय मा दं स्रां बे गंथाम स्रांजों बे रुमाव मा दं गासैबो नुजोबो बे गंथाम स्रांजों बे रुमा फिलाप जाजोब्बाय स्रांजों माने गंथामनि बिफा आरो बिसा आरो गथाजों साथामनो सासे इसोर केन्डेलाव मोनथाम दङ मम खुन्दुं आरो अर दंना गैया मोनथामजों मोनसे बे बिफा इसोरखौ हमदो ममा फिसा इसोरा खुन्दुं हमदो आरो बे अरा जादों गोथार जिउ इसोर मोनथामजोंसो मोनसे बिफा आरो फिसा गोथारजों साथामजों सासे बिफा फिसा गोथारजों साथामजों सासे इसोरजों जोंनि नैबे मैखुनखौ फोरमायदों बे रुमा नैबेखौ फोरमायदों आन्दागाफोर जाय गंथाम मम बे गंथाम ममनि स्रांजों बे रुमा गासिबो मा दं मा गैया गासिखौबो नुजोब्बाय अब्ला बेखौ नुनानै बिफाया साबायखर फिसा दिनै नों आंनि इन्टारभिउआव पास जाबाय मानोना नोंनि बे मोजांथार आखलजों नोङो दिनै आंनो बे मोजां गियानजों दिनै बे रुमखौ फिलाप खालामनायाव नोंगौ बे गंथाम केन्डेलनि स्रांजों बे रुमा गासिबो नुसारजोब्बाय बे स्रांजों बे रुमखौ फिलाप खालामबाय बेनिखायनो आंनो जोबनो गैयै बोर होसिगोन फिसालाखौ बे बोर होबाय आरो दिनै जोबनो गैयै अन्नायनि बान्था होबाय आन्दागाफोर बिनि ओंथिया मा बेलाय बोरा माने इसोरनि रायजो बान्था गोबां मोजां मावग्राफ्रा मोजां बान्था मोनो सोरगो रायजोआव गोबां बान्था आइ मारियामा दिनै बे हादोराव इसोरनि बिमा जानानै फोरबोखौ नाजावनायनि थाखाय सनानि मुकुट बान्था मोनदों सोरगो रायजोआव बेबायदिनो गोदोनि नाबिफ्राबो जेरै बान्था मोनदों जोंबो बे हादराव थांनानै थानायाव नों जुदि मोजां मावलाङोब्ला मोजां स्रांनि फिसाफोर जानानै मोजां संख्रि बायदि जानानै जों मोजां जिउ दायोब्ला बे जोबनो गैयै बोर जोबनो गैयै बान्था बे बान्था दिनै सोरगो रायजोआव आन्दागाफोर जों थाग्रा जायगाफोर मोनहैगोन जाय मोजां न' मोनहैगोन बे बान्था आन्दागाफोर दानिया बै जिगाब आरो बे बालानि ओंथिया मा बेलाय जिगाबनि ओंथियानो जादों आन्दागाफोर मानोना बे जिगाबजों बे रुमखौ फिलाप खालामनो हायाखै मानोना बे जिगाबनि ओंथिया जादों संसारनि गासै लुबैनाय जोंनि लुबैनाय थाखा फैसा धन दौलत गारि मटर नोङो दंब्लाबो जिउआव जुदि इसोरा गैयाब्ला जिउआव जुदि स्रां गैयाब्ला नोंनि गारि मटरा नोंखौ गोजोन होनो हाया नोंनि न' बाङा नोंनि सना रुफाया नोंनि धन दौलता बेजों नोङो मालाबाबो नोंनि जिउखौ नोङो मालाबाबो फिलाप खालामनो हाया
jiwa dari isor gayabla sanga gayabla malababu kerjana gaya sonar padong hadarau crore poti dong gabangtar mahaden be songtaro crore poti dhani poti gabang dong bisiniau bangsin kerjana gaya unduna haya taka paisa dhan dollar gari motor crore bank balance tungo dene sini jo mana kerjana gaya isor gaya isor gaya ka dene isor andaga per jiwa isor gaya kai dene sinau songtani gache dongblabu nanggo jepna gaya nanggo dene crore poti ba gabon ba bibadi jepna gaya sina hastainiya jepna gaya songtara gedan gabang dihuntai per dihundang dene isor baigani per sinau ba gedanai gaya gabang tam sinau hastainiya jepna gaya natai jainiya isra dong engkam kobeseblabu bini jiwa kejenai jainiyo besanga dongo bedo dotse menjablabu bijengna kejenai anda gapur bejikap ning tiane jarang songtani dan dolot ko lanani be malababu isra gayabla bene jarang be kongklaya anda gapur songtani dan dolot januni joko abang kalna hayat be rum ning sadan jengni atma be ruma be jarang be sang ning sadan isor Isra jadi gayabla kali dan dolar dong gari motor dong nai mani dong coba Isra gayabla be kerja nai gaya anda gapa jep nayau biya jep nayau ga painangkan bayi ganang gidit ada lada ni sama jeng Bible amil ganang gidit aja nerigau be songtani gati kuba menjerdeng janai lengnai ganai jamnai katiba gayabla triya obla be nerigau ai kang janang deng mana bini jiwa isor gayaman bini jiwa sang gayaman jangan dekat neraka kap dangdang dene anda gapar beko permaidang are balan yang tia bina anda gapar mana na hani bedeng ko lanani gabang manchba gau duga kalama gau ni mor ko lanani duga kalama hani bedeng ko lanani gabang ta manchpra be bedeng jiwa diri hani bedeng ko lanani jiwa diri isor gayabla be begajana gaya balan yang tia bina di anda gapar nangniau bi modam ko lanani sejumpa pabong tanga natai gejana gaya sachejeng pabong jina haro gaya gejana gaya bi balaning cejareng hani modam ko lanani gabang ta jaiga prokanai kauni sai thachabu gobon hojeng karpaya moha gejanai kauni hinjau thachabu gobon jolana kharo hani modam ko lanani moha gejanai gabang thachabu gabi pon hore angne adai angni saya gubani hinjau lanani kharbai denai ar serba saikra hore angni bisia guban huajeng thangbai bisoro modamni gejanai lobinanai guban huwa ladeng guban hinjau ladeng theuba gejanai gaya drugs ladeng modamni jau lengdeng modamni den rajadeng jalau sklapur modamni enai phabau thangdeng modamni gole phabau thangdeng modamni gerbani gotho buthadeng gauni modamko desin khamnanai gerbani got modamni maha gejanai dong malababu jiwa isor gayabla biya modamni jeng malababu gejanai gaya beko permaida bekan be sani bida pongbaya be bala are be jigab yang sadar songtani dan are be menche hani modam kolana kaji duga kalama hani modam kolana nanglai khomlai kalama hani modam kolana nai dau hadaya hani modam kolana disekob dang tholos club moha gejanai derana hagau dengo dang tholos kom kamnanai sekob sekob dang khomna thaka piche lut khamna hagau kropoti janago nobelu nago moha gejanai gaya jeri hani modam kolana nai judasa gauni ontala parbe Jesus Christ ko chis takani pandeng moha gejanai mandeng hamayeng nolulung judasa dene bini au gejanai gaya anda gapar hani modam kolana nai natai jai sala duisina jeri biye gongtam kendel jeng be rumko strang ni engtia jengko permaideng jengba dene Jesus ko maikona jaiga nane strang ko jaiga hunane jiu dayamla bihai detsin gejanai dong bahai je rongjanai dong bahai je santi dong bikan anda gapar jengko dene be songkri strang je bikolana ne permaideng haleluya haleluya anda gapar bini gane natai gasani seauche obla bi no thane manche pan strang hiye
जेब्ला बेखौ दनजों जोख्लोबाबा सायाव दोनोब्ला बे जेरै बे गंथाम जों जेरै न'आव थानायखौ स्रां होदों बेबायदिनो नोंनि मोजां आखल आखुजों नायदो बिनि मोजां मावनायजों जायगा बेसेबां सान्थि नोंनि मावनायानो स्रां होबाय अब्ला नायदो बिफाया जेब्लायबो धोरोमनि लामाजों आगान सुरो बिमाया जेब्लायबो धोरोमनि लामाजों आगान सुरो बिसिसो सानैजों अनलायो बाबा मामा नोंसिनि अनलायनायाव जोंबो अनलायसिगोन बेसेबां न'खराव बाबाया जोंना जौ लोङा मामायाबो जौ लोङा नांलाय खमलाया जों नांलायनो नाङालै जोंना बाबा मामामोनहा जोबोद अनो बे गथ'फ्राबो बिमानि मोजां आखल बिफानि मोजां आखल होननानै बे लोगोफोरजों बे गाज्रिखौ मावा नुबाय बे न'आवनो आफायाबो जौ लोङा आइयाबो जौ लोङा बाबाजों मामाजों आइ आफाजों नांलाय खमलाय खालामा जोंबो नांलायनाङा जोंबो बुलायनाङा बे गथ'आ बै बिमा बिफानि आखल आखुआ स्रां होनायजों आन्दायगाफोर दिनै बिसोरबो बेबायदिनो बै मोजां आखल मानि नोंनि मोजां मावनायखौ नुनानै बैसोरबो गुबुनफ्राबो नोंनि मावनायखौ नुनानै सोलोंगोन स्रां होफागोन बेनिखायनो अनजागाफोर अब्ला बियो न'आव थानाय मानसिफोरनो स्रां होयो बेबायदिनो नोंसोरनि स्राङा मानसिफोरनि सिगाङाव स्रां होथों जेब्ला आरो बिसोरो नोंसोरनि गाहाम मावनायखौ नुनानै नोंसोरनि सिगाङाव थानाय नेमफोरखौ बाख्नायथों हालेलुया हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया अनदायगाफोर जोंनि गाहाम मावनायखौ नुब्लासो गुबुनफ्राबो मिथिगोन जाय अनदायगाफोर मैया ओंखाम जानायाव आं जेब्ला ओंखाम जादोंमोन लाइटआ खाथियाव थानायखाय मासे एम्फौआ बाहाय फैदोंमोन मा बे एम्फौआ फैनानै स्राङाव गेलेदों स्रांखौ मोजां मोनो खोमसिनिफ्राय फैनानै एम्फौआ फैनानै बे गेलेफैदों नाथाय आंनि दालि ओंख्रियाव गोग्लैबाय बेखौ नुबाय आर'ज खालामखांनायनि उनाव आं खोन्थाबाय देहाना आंना एम्फौआवसो थाबाय थादों जाय बिथाङा आर'ज खालामदों मोजाङै बे समाव एम्फौआ दालियाव गोजावबाय थादों मानबाय थादों गोग्लैनानै आंनि देहाना ओंखाम जानायाव गैया जासेनो एम्फौआव दि अनदायगाफोर बे समावनो एम्फौआ मानि थाखाय स्रांखौ मोजां मोनो खोमसिनिफ्राय फैनानै बे स्रांखौ बे मोजां मोनो बेनि ओंथिया बेनो नोंनि मोजां आखल आखुआनो स्रां नोंनि मोजां मावनायखौ नुनानै अनदायगाफोर नोंनि मोजां मावनायखौ नुनानै बै खाथिनि मानसिफ्राबो आयो ख्रिस्टानफोरनि गेजेराव बेसेबां अनलायो सनापुराव नायदो बेसेबां ख्रिस्टानफ्रा जौ लोंनाय गैया नांलाय खमलाय गैया बे सनापुरनि माखासे ख्रिस्टान खाथिफ्रा गावनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिबोनांफोरजों अरायसम अनलायो बोराबनाय हिंसा गैया जौ लोंनाय गाज्रि खामानि मावनाय गैया नोंसोरनि बे मोजां खामानि मावनायखौ नुनानै बै गुबुन धोरोमनि बिदा फंबायफ्रा आयो थ' जोंबो बिसोरनि धोरोमाव लोगोसे थ' जोंबो बिसोरनि एखे धोरोमाव थानानै बिनि इसोरखौ खुलुमनि बेनो जादों स्रां नाथाय दिनै नोंनो जुदि बे मण्डलिनि सासे दैदेनगिरि जानानै एबा बे मण्डलिनि सासे मोजां अनजाथाव फिसाफोर जानानै सानफ्रोमबो नामावल' जिसुखौ खुलुमनो फैयो नाथाय न'आव थांनानै नांलाय खमलायब्ला ख्रिस्टानफोरनि गेजेरावबो हनै लोंनाय जानाय फेनाय दं ख्रिस्टानफोरनि गेजेरावबो हनै माथो बोराबलायनाय दं जौ लोंनाय दं जोंनिफ्रायथ' रासिन माथो जौ लोङो रासिन नांलायो अब्ला बै गुबुन बिदा फंबायफ्रा बाहाय बोरै फैनो स्रांनि ओंथिया जादों मोजां स्रांनि ओंथिया जादों जोंनि मोजां आखल आखु बै एम्फौआ खोमसिनिफ्रायसो बिरबोदोंमोन आरो एम्फौआ जेरै खोमसिनिफ्राय बिरबोनानै बे स्रांखौ मोजां मोना फैदों बेनि ओंथिया जादों जायफ्रा इसोरखौ मोनाखै बिसोरबो दिनै नोंनि मोजां आखल आखुखौ नुनानै नोंनि बे धोरोमाव फैगोन नोंजों लोगोसे बाहागो लाफैगोन नोंनि इसोरखौ खुलुमगोन बेखौसो फोरमायदों नाथाय नोंनो सासे ख्रिस्टान जानानै नामावल' खुगाल' स्रां स्रां होनना बुंना लाबाय आं स्रांनि मानसि आं स्रांनि नाथाय नोंनि आखल आखुआ खोमसिनिसो आखल आखु लोंनाय जानाय फैनायजों नामावल' फोरबो नामावल' ख्रिस्टान नामावल' गावखौल' स्रां नाथाय अब्ला जों खाथिनि मानसि बिदा फंबायखौ नों माबोरै स्राङाव लाबोनो हानो बेखायनो अनजायगाफोर जोंनो गावखौ जिउ आरो आखल आखुआ जों इसोरनि बादि जानांगोन अब्लासो जोंखौ बे संख्रि आरो स्रां बादि जानो नांगोन संख्रिया जेरै मोजां बाबनायजों ओंख्रिफोरखौ मोजांथार गोथाव खालामो जोंनि जिउ आखल आखुआ गासैखौबो मोजां खालामनायखौ फोरमायदों हालेलुया हालेलुया हालेलुया
अन्दागाफोर बेनिखायनो जोंनि आखल आखुखौ लानानै जोङो नोंनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंफाखौ बाख्नायथों जों सोरखौ बाख्नायो सोरगोआव थानाय बिफाखौ बै मिथियै मानसिफ्राबो नोंनि बे इसोरखौ खुलुमफागोन बेखौ फोरमायदों नाथाय आंनि आखल आखुआनो गुबुन बिदा फंबाय फैनो नागिरो होबथानो गोनां माबे नोंनि आखलानो नांलाय खमलाय लोंनाय जानाय फेनाय अब्ला बै गुबुन बिदा फंबायखौ आं माब्रै इसोरनि फिसाफोर खालामनो हानो गोरोन्थिया जोंनियाव गोरोन्थिया इसोरनि फिसाफोर जानानै नामावल' नाथाय जोङो अन्धगाफोर बेनिखायनो जोंखौ बिसांखि आरो सान्थिजों जोंखौ दिनै बे रिथिं गेजेरजों मोजां जिउ दानो थिनदों हालेलुया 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 अन्धगाफोर दिनै आं नोंसोरनो मोनसे फिननाय बाथ्राखौ लाबोनो सानदों सानसे समाव गुवाहाटीयाव थांनाय डाइरेक्ट कचबिहार बासजों गसाइगावनि सासे सेंग्राया बियो गारि गाखोनानै गुवाहाटीयाव फैदोंमोन बे अफिसियेल खामानि बियो फाइनाल होगोन बिए फाइनाल होगोन गोदो समाव TDC दंमोन दानाथ' 5th सेमिस्टार नांगौ बे TDCआव फरायनाय फाइनाल होगोन बे सेंग्राया बिनि मुङा लुइस बसुमतारी बे सासे मोजां गथ' सासे धोरोमसुला आरो इसोरनि अनजाग्रा बे भारा लानानै गसाइगाव कलेज फरायगासिनो दं गुवाहाटीयाव अफिसियेलि खामानि हिसाबै बियो कचबिहार बासजों जेब्ला बियो फैयो नाथाय बास कन्डाक्टरा बिनिफ्राय फैसा भाराखौ लानो बावबाय बियो गावनि पकेटाव बे समाव 300 थाखाखौ लादोंमोन गावबो होनो बावबाय सासे लोगोजों रायलायो आरो कन्डाक्टराबो बेनो बावबाय होनो होननानै लादोंमोन नाथाय बे बावलांबाय लुइस बसुमतारीया जेब्ला बियो गुवाहाटी मोनहैयो गुवाहाटीनिफ्राय जेब्ला पकेटाव नायो हारे आंनाव माथो 300 थाखा बोरै थाबावगौ आङो गसाइगावनिफ्राय फैनाय बास भाराखौ आङो बिथांनो होनो बावबाय बिथांबो बेनो बावबाय जेबो अरजाया आं बे बासजोंनो दा बेलासि बास 5 बाजियाव थांफिनखागोनब्ला आं अफिसियेलि खामानिखौ फोजोबनानै आं गाखोनो बिजों थांलाय फैलाय 600 थाखाखौ होनोसै आं बेबायदि साननानै बिथाङा गोसोआव लाबाय आरो बिथाङाबो बावदों आरो आंबो बावदों बावनायखौ इसोराबो मिथिगौ बे थांखिखौ लानानै जेब्ला बिथाङा गावनि गासै मावनो गोनां अफिसनि खामानिखौ मावजोबनानै हटेल ओंखाम जानानै थिग बेलासि बाजियाव जेब्ला बे एखे बासावनो गाखोफिनबाय आरो बे बासाव गाखोफिननायाव जेब्ला कन्डाक्टरा खाङै अब्ला बिनिसिम फैबाय फैनायाव अब्ला बुंदोंमोन आदा मोनसे बाथ्रा मा बाथ्रा फैसाखौ होनाय सिगां बुंदों मोनसे भुल जादोंना नोङो नाथाय बास कन्डाक्टरा एसे रागाल' मा भुल जादों फालाय आंनि मा भुल नाथाय मोजांनि थाखाय बुंनो नागिरो बे बुंस्लाब होआ बास कन्डाक्टरा मोनसे भुल जादों गावनि भुल जादों ना बिनि भुल जादों बेखौबो बुंहोस्लाबासै बे गावनि भुलखौसो बुंनो नागिरदोंमोन नङा दा एसे डाउन नोङो एसे गाहायाव था नों मानो गोजौआव लादों मा जादों आदा नै दहाय फुङाव आं गाखोबोदोंमोन 300 थाखा आरो बेजों लोगोसे दानि 600 थाखा बे होनो बावनाया बे भुला आंनिसो अब्ला जाय रागा जोंनाय बास कन्डाक्टरनि गोसोआ गुरै जाफिनबाय बे बिदिसो बुंनो नागिरदोंमोन आंहा बेखौनो खेबसेनो बारस'नानै बेनो बुंनो नागिरनायखौ गोरोन्थि आंनि सायाव दसे थाबाय आरो बे फैसाखौ नाजावाखै बे खमा बिदों आदा दहायनि 300 थाखाखौ आं होनो बावदों बेनिनो गिदिर भुल मावदों गोरोन्थि जादों बेखौसो बुंनो नागिरदोंमोन आरो बेखौ बुंबायबो दहायनि 300 थाखा आरो दानि 600 थाखाखौ नों लादो जेब्ला बियो होनो नागिरनायाव बे नाजावाखै अब्ला बिनि खाथियाव जिरायबाय फंबाय आंखौबो निमाहा होदो बिनि गुरै गोसोआव बिनि रागायाबो खमायबाय नाथाय अरनि सायाव अरखौ होयोब्ला जोंब्लावगोन अराव जुदि गिहि एबा पेट्रल एबा केरासिनबो जोंब्लावगोन अरखौ माबोरै फोजोंनांगौ गुसु दै होनानै बेनिखायनो बिनि रागा जोंनाय बेखौ बे गुरै गोसो जानानै बै इसोरनि मानसिया लुइस बसुमतारीया गुरै जाफिनदों गुरै जाहोदों गावनि गुरै रावजों बे जादों इसोरनि स्रां नोंनि न'खराव बिसि फिसाजों नांलाय खमलाय जायोब्ला नोंनि फिसाया नोंखौ गोबां रागा जोंबाय नों गुरै जादों नोंनि फिसाया गोबां रागा जोंनानै अफिसनिफ्राय फैबाय बबेनिफ्राय फैबाय नों बिसि जानानै गुरै जादों अननायजों गोदै रावजों गाबज्रिदों अब्ला बिनि गोसोआव रागा जोंनाय
गाहायाव फैगोन थिग बेबायदिनो दिनै लुइस बसुमतारिया दिनै बे गुरै जानानै बेखौ बुंनायाव जाय बासखोन्दाथानि गोसोआ गुरै जानानै नाथाय फैसाखौ नाजावाखिसै बे नाजावैजों मा जाखो फंबाय नोंनि नामा मा नाम अ आदा आंनि नामा लुइस बसुमतारि आच्चा नोङो मा धोरोमनि फंबाय आङो ख्रिस्टान धोरोमनि बिनि मोजां आखलाव बिनि नाम आरो बिनि धोरोमखौ सोंनो गोनां जादों सोमोनांदों बियो रावबो बिदि 300 थाखाखौ बावनायखौ होआ आरो बियो गावनि भुलखौ स्वीकार खालामा बासाव थाइसे थाइनै भारा लानाय भारानि थाखायनो नांलाय खमलाय जायो आङो बुलायबोयो नाथाय दिनै बे सेंग्राया दिनै आंनि रागाखौबो खमायबाय आरो गावनि बावनायखौबो गोरोन्थिखौ निमाहा लाबाय आरो 300 थाखा 600 थाखा होनो थाखाय आंनाव फैबाय बेबायदि 10 बोसोर आं बास कन्ट्राक्टर जानाय उनाव दिनैसो बेबायदि मानसिखौ मोनबाय बेखायनो बे गुरै गोसो जानाय बेनि खाथियाव जिरायना सोंनो गोनां जादों बेनि आखल बेनि मोजांथार राव बेनि गियानफोरखौ नुनानै जाय रागा खरिया गोसो गाथि बेबायदि बास कन्ट्राक्टरनि गोसोआबो दिनै मा बेनि धोरोमखौ सोंनो नों बबे धोरोमनि फंबाय आं ख्रिस्टान धोरोमनि ख्रिस्टान धोरोमनि आच्चा फंबाय ख्रिस्टान धोरोमाव थगायनाय गैया नामा जोंनियाव सिखाव दाखाव बुंदों दा थगाय बुंदों खालि थगायब्ला पाप हा ख्रिस्टानफोरनि गेजेराव थगायनाय गैया दस्राखौ लिरनाय दं आदा सिखाव दाखाव दा थगाय बेफोर गासैबो बुंदों नाथाय दिनैसो खोनाबाय आं फंबाय ख्रिस्टानफोरनाव थगायनाय गैया आं जुदि नोंखौ थगायोब्ला आङो इसोरनि दसमन सेफायबाय बे बाथ्राखौ बुंनायाव आन्दायगाफोर सोमोनांबावो बियो बास कन्ट्राक्टरा नाथाय आंहा गोबां ख्रिस्टान लोगोफोर दं आंनि गोबां ख्रिस्टान लोगोफोर दं आच्चा फंबाय ख्रिस्टानफोरनि गेजेराव जौ मोनलोङा मोनलोङा जौ गोजों ख्रिस्टानफोरनाव लोंनाय गैया बाइबेलावबो जौ लोंनाय बादा होदों हा ख्रिस्टानफोरनि गेजेराव जिनाहारि खालामनाय दं गैया जिनाहारि खालामनो मोना बेबो दं अब्ला दिनै मा खोनाखो आरो गुबुन आंनि लोगो ख्रिस्टानफोरनिफ्राय मा खोनाखो बबे सैथो आरो बबे नंखाय जाखो अब्ला बियो बाइबेलबो लोगोसे मनाव दंखायोमोन बेनाव बाइबेलखौ बेखेवना होबाय सिखाव दाखाव मानसि दाबोथार जिनाहारि दाखालाम बाइबेलाव लिरबाय अब्लाथ' बाइबेलाव गासैबो मोजां बोसोन होनाय दं नाथाय आंनि लोगोफ्रा बुङो ख्रिस्टानफ्रा जौ लोंजायो जेबो नङा जिनाहारिबो खालामजायो थगायजायो आंलाय बिसोरनि बुंनाय बाथ्राखौ लानानैनो नोंगौ साननानै बेसेबांबा बोसोरनि सिगां आङो जिसुखौ नाजावनो सानदोंमोन ख्रिस्टान जानो सानदोंमोन नाथाय आंनि लोगो जेसेबां ख्रिस्टानफ्रा जौ मोनलोङो जिनाहारि खालामनो मोनो थगायनो मोनो सिखाव खावनो मोनो बिसोरनि बुंनाय बाथ्राखौ लानानै आंनिफ्रायसो माथो गाज्रिसिन आं बथलसेब्ला बिसोर बथलनै लोङो आंनिफ्राय बिसोर बांसिन गाज्रि बेनिखायनो आं दिनैसिम बिसोरनि आंनि लोगोफोरनि गाज्रि आखल आखुखौ नुनानै आंनिफ्राय गाज्रिसिनखाय आं बे ख्रिस्ट धोरोमखौ नाजावनो सानब्लाबो हायाखै आंनियासो साबसिन होननानै आं साननानै लादों नाथाय दिनै नोंगौबो नोङो नोंनि आखल आखुखौ नुनानै आंनि जिउआव दिनै मानोबा सोलायनो हमदों फंबाय आं जोबोद रागा खरिया जौ फाग्ला जिनाहारि खालामग्रा आंनि लोगो ख्रिस्टानफ्राबो गोबांथार इनाय पाप मावो देहा फाहामसालियाव थाङो दिनै बिसोरनि आखल आखुखौ नुनानै आं दिनै बे जिसुखौ नाजाव होनब्लाबो आं हायाखै आंनिफ्राय रासिन गाज्रिसिन आं जे मावो बेनिफ्राय डाबल मावो बिसोरनि आखल आखुआनो दिनै आंखौ ख्रिस्टनि रायजोआव फैहोनो आं हायाखै आं लोगोफोर दिनै बे बाथ्राखौ होनदों नोंनि मावनायखौ नुनानै नोंनि सोरगोआव थानाय नोंफाखौ बाख्नायथों दिनै बे लुइस बसुमतारिनि मोजां आखलखौ बिनि बेबहारखौ नुनानै जाय बास कन्डाक्टरा दिनै जिसुखौ इसोरखौ बिनि जिउआव संग्रिखांदों बिनि गोसो मैखुनाव आन्दायगाफोर बेनिखायनो नोंनि मोजां मावनायखौ नुनानै नोंनि सोरगोआव थानाय नोंफाखौ बाख्नायथों हालेलुया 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 आन्दायगाफोर आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर अब्ला बे दिननिफ्राय बिनि गोसोआ गुरै जाबाय दिनै बिसोर अब्ला मा ख्रिस्टियान बिसोरखौनो डुप्लिकेट ख्रिस्टियान जायफ्रा ख्रिस्टान जानोबो जौ लोङो जिनाहारि खालामो ख्रिस्टान जानोबो थगायो नंखाय नामोजों बे नंखाय ख्रिस्टियान डुप्लिकेट ख्रिस्टियान संसाराव गोबां अरिजिनेल डुप्लिकेट ख्रिस्टानफोर दङ दाना नोंसोरनाव सोंसै नोंसोरलाय डुप्लिकेट ख्रिस्टियान ना अरिजिनेल ख्रिस्टियान दे डुप्लिकेट ना अरिजिनेल डुप्लिकेट उनाव ट्रिप्लिकेटबो जालायलांगोन
अब्ला जों दा मा अरिजिनेल जानांगौना जानाङा बे रिटिंनि गेजेरजों अरिजिनेल ख्रिस्टियान नंगौबो ख्रिस्टियान इसोरनि फिसाफोर जों जादिनि दिनै बेखौसो फोरमायदों नोंनि मोजां मावनायखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंथांखौ बाख्नायथों हालेलुया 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 अन्धगाथा आइ आफानि बिदा फंबायफोर बे दिननिफ्राय बिनि बे कन्डाक्टरनि गोसोआ बिनि नामा अनिल नाममोन अनिल ब्रह्मनि गोसोआ सोलायबाय बे लुइस बसुमतारी मोजां आखल आखुखौ नुनानै आंबो दिनै सोलायनोसै फंबाय आंनो नांला फंबाय नोंखौ आं फंबाय असे बायदि अनबाय नोङो बे 600 थाखाखौ लाफिनदो नोंनि बास भाराखौ नांगौबा आंनो होगोन नायदे बास कन्डाक्टरा लायाखै आं नोंखौ बबे समाव बबे जायगायाव लोगो मोनगोन गासिबो मबाइल नाम्बार एड्रेसखौ होजोबनानै सानसेखालि बे अनिल ब्रह्मआ बिनि लजिङाव थांबाय आरो बेखौ मोजाङै नाजावनानै गावनि बिदा असे बायदि न'खरनि बायदि साननानै लुइस बसुमतारीया बेखौ दाव दाव खालामदों बेनो जिरायहोदों बेदर ना ओंख्रि मोजां खामदों संनानै बेखौ दाव दाव खालामनानै जाहोनायाव आरोबाव बिनि गोसोआ सोलायबावबाय आयौ बिसोर थार मोजां नंगौबो ख्रिस्टियान दिनै बिनि मोजां आखल आखुखौ नुनानै अब्ला फंबाय दानो दिनैनो आंखौ ख्रिस्टान खालामदो आंथ' बाप्तिस्मा होआ आदा नोङो एसे धोरोमखौ सोलोंनो नांगोन बेनि उनाव आं नोंखौ फादारनिसिम लाना थांगोन बेनो सोरां लामा हरबाय सोरां लामाखौ माबोरैनो मख'थुला बेबो लेखा गोरोंखाय अनिल ब्रह्मआबो फरायनानै गासैखौ बायहात खालामजोब्बाय मानो बिनि हास्थायनाय सान हर बेखौ फरायदों गोसोआव लादों आरो बे गासैबो सोरां लामानि गासैखौबो बियो बिनायफोरखौ फोरबोनो खुलुमो गासैखौबो बिनो रोंजोबनानै सानसेखालि बियो माबोरै पापसिमा लानांगौ बेखौबो आरो दौरिजों गसाइगाव थांनानै बेखौ इन्ट्रडाक्सन होनानै सानसेखालि बे जिसुखौ नाजावबाय हालेलुया हालेलुया सोरनि मोजां आखल आखुखौ नुनानै बे स्राङाव फैखो दिनै लुइस बसुमतारीनि मोजां आखल आरो गियानखौ नुनानै दिनै बियो सोरगोआव थानाय बिफा इसोरखौ बिबो बाख्नायबाय बेखौनो लाना फैदों नोंनि मानोना नोंनि मावनायखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंनि नोम्फाखौ बाख्नायथों जोंनि बिफा इसोरखौ बिबो बाख्नायगोन बेबायदिनो अन्धगाफोर बेखौ फोरमायदों हालेलुया हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर जिसु अन्धगाफोर दानिया फै जोङो दा बे समाव आरोबाव आं नोंथांमोननो इसोरनि बोसोनखौ होनो थाखाय आखायाव लाबावदों दिनै जोङो संख्रि आरो स्रांनि सोमोन्दै जों बिजिरदों आरो बिनि उनाव जोङो इसोरनि बोसोनखौ जों होनो थाखाय आखायाव लाबावनोसै